गोजोनथाव खौरां जोलुर नायगिरिफोरनि थाखाय मोजां खौरां बिटिआरनि क'क्राझाराव आरोबाव मुंदांखा 76थि हिर' सन्तोष ट्रफी खुंनो थामथिम। फै बिदिब्ला बिटिआरनि रायजो राजाफोर क'क्राझारनि 76थि हिर' सन्तोष ट्रफी अल इन्डिया फुटबल फेडारेशननि बानजायनायाव आसाम फुटबल एस'सिएशन आरो बिटिआर सोरखारनि हेफाजाबजों फैगौ 28 दिसेम्बरनिफ्राय 5 जानुवारिसिम जानो गोनां जोलुर बादायलायनायाव बाहागो लानि। ग्रुप 3 नि बादायलायनाया बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझाराव खुंजानो थांगासिनो दं। क'क्राझारनि केडिएसए गेलेग्रा फोथार आरो खान्थालगुरिनि साइ सेन्टाराव खुंनो गोनां बादायलायनायाव गासै मोन 6 गोहोगोरा हानजाया बाहागो लागोन। फारियै आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालेण्ड, गवा, तामिलनाडु, उत्तर प्रदेश हानजाया। बिनिखायनो बिटिआरनि जोलुर नायनो मोजां मोनग्रा आरो जोलुर अनसायगिरि रायजो राजाफोरा खुंनो लानायखौ जाफुंसार होनो बानजाय आफादनिफ्राय खावलायहरदों। फैगौ 28 अक्ट'खालि जागायनो गोनां गिबि सान खालि गेलेगोन अरुणाचल प्रदेश आरो तामिलनाडु, उत्तर प्रदेश आरो नागालेण्ड, आसाम आरो गवा हानजानि गेजेराव बादायलायनाय जागोन। 30 दिसेम्बर खालि गेलेगोन उत्तर प्रदेश आरो गवा, नागालेण्ड आरो तामिलनाडु, आसाम आरो अरुणाचल प्रदेशनि गेजेराव बादायलायनाय जागोन। 1 जानुवारियाव बादायगोन उत्तर प्रदेश आरो तामिलनाडु, गवा आरो अरुणाचल प्रदेश, नागालेण्ड आरो आसामनि गेजेराव बादायगोन। 3 जानुवारियाव गेलेगोन उत्तर प्रदेश आरो अरुणाचल प्रदेश, तामिलनाडु आरो आसाम, गवा आरो नागालेण्डनि गेजेराव बादायलायगोन। 5 जानुवारि खालि उत्तर प्रदेश आरो आसाम, अरुणाचल प्रदेश आरो नागालेण्ड, तामिलनाडु आरो गवा हानजाया बादायलायगोनखौ नुनो मोनगोन।